हायाव जावैनाया नै बिदि जायो, एकदमबारे बेबो गब्ल'थारो आरो, मद' मद' जाथारो नायनो फुलिखौ। हायाव जावैनाया बेबायदि आरो, बेबायदि जायो। बे समाव साफ्रोमखौबो आंनि एबि टेकनिकेल फार्मिं चेनेलाव आङो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। आङो दिनै नोंथांमोननो मोनसे भिडिअ लानानै आं फैदों। बे जाहैबाय बेगरखौहाय माबायदि जावैनाय जायो, बिनिफ्राय आं नोंथांमोननो जावैनानै दिन्थिगोन। दा जावैनायखौ मोननै रोखोमाव जोङो जावैनो हायो। दा आङो फार्स्ट मोनसे मेथडखौ आं फोरोंग्रोगोन, ओमफ्राय बिनि उनावहाय आङो गुबुन मोनसे मेथडखौ आङो फोरोंगोन। बेनिफ्राय नोंथांमोना बेयावनो बासिनो हागोन बबेया साबसिन, नोंथांमोना बेखौ बासिनो हागोन। दा बे समाव फै आं नोंथांमोननो दिन्थिलांनि। आं खावलायदों नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामनो नाङा, एसे गोलाव जाबाय अब्लाबो नोंथांमोना दर्ज'जों जेन नायगोन आं खावलायबाय। दा बे समावहाय नायनै बे बुस्थु, बे ट्रे नार्सारिनि थाखाय बे ट्रे, दा बे ट्रेखौहाय बे ट्रेयावहाय आङो जावैनाय जायो। बियो थांनाय बोसोरनि आंनि जावैनाय ट्रेमोन बियो। दा बेयाव आं बख'नि। दा बे ट्रेखौ मोननो थाखाय नोंथांमोना आसामाव बबाव मोनगोन, बेखौ फ्लिपकार्टआव मोनगोन। बेनिफ्राय आजिखालि नार्सारि दखानफ्रावबो एभेलेबेल आरोखि। बिदि बख'बाय नै बरिया, बिदि बख'बाय। बिनिफ्राय दा बे ट्रेयावहाय मा खालामनो नांगौ, नैबे नै बेयाव दिन्थि, एसे खाथियाव फै, नैबेखौ नाय। बे जाहैबाय कक'पेट, बेनिफ्राय बार्मि कम्पस्ट। आं मोननैजों मिक्स खालामदों आरोखि। थारमाने मा जायो, बार्मि कम्पस्टआ जाहैबाय बियो माने बिराद मोजां हासार, बेयावहाय बारा बेमार जानो चान्स थाया आरोखि, खिसुखारबो होनो बेखौहाय। बेनिफ्राय आरो मोनसेया जाहैबाय जिथुनाखि कक'पेट, बियो दैखौ अबजार्भ खालामो, बे नालेंखरनि, बेखौहाय मोजां मिक्स खालामनानै प्रेस खालामनाय आरो। बेखौबो फ्लिपकार्टआवहाय बा एमाजनफ्राव एभेलेबेल मोनगोन आरोखि। दा बेखौहाय जोङो बा लाबोनानै बायनानै बेखौहाय दैयाव सोमनानै बेबायदि खालामनांगौ आरो। दा आंना बे एसे सिगांनो आङो सोमनानै दोनखानायमोन बियो। दा बेखौ मा खालामनांगौ, ट्रेयावहाय बेबायदि खालामनांगौ आरो, बिदि सोनांगौ। गिसिनो नालाय, गिसिखाय एसे लाथाब लाथाब जादों गिसिखाय। गोरानबा साबसिन जायो, गोरानबा साबसिन जायो। बेबायदि गोरानबा साबसिन जायो दै। आङो सोलाबाखै, अखायावनो थाबाय थानाय जादों, बेनिखायनो गिसि जाबाय बियो। जेबो नङा, बेबायदि खालामबाय, नायदो बेबायदि बेयो जाबाय। बेनिफ्राय मा खालामनांगौ, बेगर सोनो थाखाय नै बिदि एसे एसे बिदि एसे एसे प्रेस खालामनांगौ आरो। थाब थाब खालामनो थाखाय आं ओरै खालामसै, बेबायदि खालामनांगौ, बेबायदि प्रेस खालामो आरोखि, एसे एसेल' बारा नङा। बेबायदि एसे एसे बेबायदि एसे एसे प्रेस खालाम। बेबायदि एसे एसे प्रेस खालाम। नै बिदि बेगराथ' बेरखाबाय, नुयो नै नाय नुजोबखाबाय। एसे सम लायो, बेबायदि होलांनांगौ, मोनफ्रोमबो हलावहाय बेबायदि होलांनांगौ आरोखि। नै बिदि मोनफ्रोमबो हलावहाय बेबायदि होजोबनो नांगौ। नै मोनफ्रोमबो हलाव होजोबबाय, नायदो गासैयावबो होजोबबाय, बेयावबो दङ। मोनफ्रोमबो हलाव बेबायदि होजोबनानै लानो नांगौ। दा बेगरखौ बेबायदि होखांनायनि उनावहाय हासारखौ बेबायदि ओरै होसिनदो आरो। दाना बेखौहाय बेबायदि होदो। बेबायदि होनानै लानांगौ। बेबायदि होखांनायनि उनावहाय बिदि गन मोनसेसो लाबा मोजां फिसा। बेनिफ्राय बेखौ ओरै बोदो। बेबायदि बोदो आरोखि। दा बियो जाबाय, नै नायदो। बेसेबां मोजां फिनिसिं। दा बेयो जाबाय। दा बेखौहाय जेराव जावैगोन, जेरावहाय बिनि थाखाय दोननो थाखाय रेडि खालामदों, बे जायगायावहाय बेखौ दोनदो। बेनिफ्राय सप्तासेनि गेजेरावहाय बेखौ नायदो माबायदि बेरो। दा बे मोनसे मेथड। बेनिफ्राय जुदि ट्रेयाव जावैयाब्ला नैबिदि गेलासावबो हायो, बेबायदि गेलासाव जावैनो हागोन। बेबायदि फिसा गेलास मोनखायो नार्सारिफ्राव। बेनिफ्राय जुदि गेलासाव जावैयोब्ला गेलासखौ नैबिदि गुदुं सुफ्लंनानै लानो नांगोन। बेखौ दाबाव गुदुं सुफ्लंनांगौ, मानो होनब्ला दै लुनांगौबा दै लुनांगौ जायो फुलियावहाय। दै लुनांगौ जायोब्ला दैया गलाङाबा फुलिया ब्लाइट जायो आरोखि। बे ट्रेयावहाय खिन्थु बिस्रा गुदुं सुफ्लंखानाय थायो, मोनफ्रोमावबो गुदुं सुफ्लंखानाय थायो आरो। दा मोनसे मेथड आङो दिन्थिबावगोन, डाइरेक्ट हायाव जावैनाय। डाइरेक्ट हायाव जावैनोबो हायो, जेबो प्रब्लेम गैया। बानलुआ एसेबां मानि प्रब्लेम जाया। दा डाइरेक्ट हायावहाय जावैनोब्ला हाखौ बेबायदि प्रिपेयार खालामनानै लानांगोन। आं मोनसे बेड बानायना लाखाबाय, बेबायदि बेयाव हासार होबाय आङो। बेनिफ्राय माखासे एम्फौफोरनि मालाथियानफोर आं होनानै लाखाबाय। दा आङो बेयावहाय बेगरखौ आङो गारनानै आङो जावैसिगोन। बेगरखौ आङो फोनोसै। नोंथांमोननो दिन्थिनो थाखाय आं बेबायदि खालामबाय। टाइमाबो बिराद आंखाल, बेनिखायनो आङो नै इमारजेन्सि नोंथांमोननो दिन्थिनो थाखाय बेबायदि खालामबाय। एसे रोजा जासिगोन बियो, हायोब्ला एसे गेसें फोबा मोजां, मानो होनबा जेसेबां गेसें जागोन बिफाङा गब्ल'गोन। आरो हायोब्ला बेगरखौ सिड ट्रिटमेन्ट खालामनो नांगौ। सिड ट्रिटमेन्ट खालामनो थाखाय जोङो दानि नार्सारिफ्रावहाय माखासे मेडिसिनफोर एभेलेबेलखा। बेनिफ्राय जुदि मोनथियाब्ला कम्प'जिसना कार्बनडाजिम मनकाजेबखौ बेयाव फुनोब्लाबो जायो। बेखौ बेजोंहाय फुननानै सिड ट्रिटमेन्टबो खालामनो हायो, होमब्ला साबसिन जायो। बेबायदि दा नायदो नै बेबायदि फोनो नांगौ। आंना एसे रोजा जाबाय। नै बेबायदि आङो बेगरखौहाय बेदाव फोजोबबाय, गारनानै लाबाय। नै नायदो, नै बे गासैबो बेगरखौ आं बेयाव गारनानै लाबाय। आंना एसे रोजा जाबाय, बेदा एसे फिसा। आं नोंथांमोननो दिन्थिनो थाखाय इमारजेन्सि बे बेडखौ बानायब्रबनाय जाबाय। नायदो नै बेगरखौ बेबायदि बेदावहाय फोखांनायनि उनाव हाजों बेखौ फबसिननांगौ, फ्रि फ्रि हाजों फबसिननांगौ आरोखि। बेबायदि फबसिननानै दोननांगौ। नोंथांमोना रिजाल्टखौ नेनानै दंमोन, आं दा रिजाल्टखौ आङो दिन्थिनो सानबाय। फार्स्ट आङो ट्रेनिखौ दिन्थिगोन। नायनै ट्रेयावहाय माबायदि जार्मिनेसन जादों, नै नायदो, नै फुरा नै जार्मिनेसन जाबाय। बिलाइ गांनै गांनै हरबाय, जार्मिनेसन जाबाय आरोखि। नै ट्रेनिया माबायदि जायो नायदो, नै मिस गैया, फुलिया मिस गैया। नै नै बेबायदि मिस गैया, नाय बे आरोखि। दा भिडिअखौ नोंथांमोननो थाब लाबोनो थाखाय आङो आंनि जावैखानाय फुलिखौ आं नोंथांमोननो दिन्थिबाय। दा बेबायदि आरो मिस जानाय नङा, 100% सिउरिटि आरो बेयाव। नाय नोंथांमोना हायाव जावैनाया नै बिदि जायो, एकदमबारे बेबो गब्ल'थारो आरो, मद' मद' जाथारो। नायनाय फुलिखौ हायाव जावैनाया बेबायदि आरो, बेबायदि जायो।